हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लागोन गोदानै माने मावनो लानाय आबाद मावनो लानाय मोनसे जायगा। बे जायगाखौ नोंथांमोननि सेराव दिन्थिनो आखायाव लागोन। थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ' आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै। बिराद गुवार फोथार नैबे आगोलो बिराद जंगलमोन। माने बे पलास दंफां होनना बुङोमोन बे जायगायाव। माने पलासबारि सारिउपिने माने पलास दंफां आरो बोग्रि दंफां गोजामोन। बे पलास दंफां आरो बोग्रि दंफांखौ दानफायनानै रायजोफोरा बिराद मोजाङैनो माने आबाद मावनो आखायाव लादों। दायो माने बेसर खेथि मावदों नैया बेसर बिफांफोरा माने बिलाइफोरा एसे एसे दासो रज'हांदों। नैयाव रायजोफोरा गासैबो लोगो नांनानै जोबोद माने खौसेयैनो ज'यैनो माने बयबो सम दिहुननानै बे जंगलखौ सेफायनानै बिराद धुनिया माने आबाद मावदों। बेसर मावदों दायो गिबियावनो। माने आगोलो बे जायगायावनो बिराद माने मानसिफ्रा मोसौ गुमफायोमोन बा बिराद माने मानसि थैयोब्लाबो गामिफ्राव मानसिफोर थैनाय जायोब्लाबो बेहायनो माने सावनाय बा फबनाय जायगा बेखौ लायोमोन आरो आगोलो दै जों मिथिनाय समनिफ्राय जेब्ला माने एसे रायजोफ्रा सांग्रां जाबाय जे जेराव मेरावनो मानसि सावनाय जेराव मेरावनो मानसि फबनाय बे मानसि सावनाय मानसि फबनायफोरखौ एसे माने एसे बन्द' खालामनानै बे हाखौ माने जोबोद मोजाङैनो माने आबाद मावनो लाबाय आरो बिराद मोजाङै आबाद मावनो लाबाय। आरो लोगोसे दैबान जायोमोन बेहाय दैबान जायोब्ला बेहाय हाबनो हाया सारिउपिने माने दै जाजोबोमोन। दै जाजोबनायखाय बे हाया ओरैनो गोलैना थायोमोन। नाथाय दायो रायजोफ्रा खौसे जानानै माने बरियासे बेसरखौनो माने आखायाव लादों आरो। थालिर बिफांबो गायलांदों नैया थालिर फुलिखौ दासो माने गोदानै गायहोलांदों नैयावबो गोरलैनो जोंबो आंजों लोगोआव फैफादों आंनि लोगो नैया हम्ला बर' जों ज' सानैबो जों थिखांनो फैदों। माने बेबायदि मावबोला जाहाथे जोङो आबादा माने बेसरफोरखौ बा आबादफोरखौ जोङो ज' मावोब्ला मोनसे इन्टारेस्ट जायो। आरो लोगोसेयाव बारा हारसिङै बारा भिरबो गोलैफैया जोबोद मोजां माने रायजोफ्रा खामानि मावलांदों। नैबे दैमायानो माने बुंसारनानै सारा जायगाखौ लोंजोबोमोन। नैबे नौनाय दैमा होनना बुङो नौनाय दैमा बे भुटाननिफ्राय फैनाय दैया माने बिथिं फैयो। भुटाननिफ्राय फैनानै बेथिंनो माने ओरै बोहैलाङो आरो बे दैमानि थाखायनो माने नैबे जि दुब्लि बे दुब्लि बारियाव माने जेबो माने आबाद मावनो हायामोन। माने दायो एसे दै फैनाय एसे खमिबाय खम जाबाय दानिया बेनिखायनो माने बेहाय नैबे माने आबादफोरखौ मावनो आखायाव लानो हानाय जाबाय आरो। जोङो जेब्ला क्लास 4, 5 माने फरायबाय थायोमोन अब्ला जों बेहाय माने बिराद गेलेफैयोमोन हाबसोनाय गेलेयोमोन। माने पलास दंफां दं नालाय पलास दंफांनि लोगोसे माने बोग्रि बेनिफ्राय बिराद लताफोर मानलाना दङोमोन गिनायबो फैयोमोन। थेवबो माने ज' जों गासैबो गेलेफैयोमोन बेहायनो माने बे जायगायावनो बिराद माने पलास दंफां दंमोन। आं माने नोंथांमोननो फ्राय आं दिन्थिलांगोन पलास दंफांखौ जुदि दङब्ला पलास दंफांफोरा नैबेबो पलास होनना बुङो। गुबुन जायगायाव मा दंफां बुङो आं मिथिया खिन्थु आं नैबे पलास दंफां खिथिदों बिराद गिदिर जायो। बे माने
बे दंफांखौ जों माने पलास दंफां होनना मिथियो खिन्थु गुबुना मा बुङो आं मिन्थिथ'आ बिलाइखौबो नोंथांमोननि सेराव आं दिन्थिनो हादों बेखौ माने पलास दंफां होनना बुङो आरो जोंनिथिं खिन्थु नोंथांमोनथिं मा बुङो आं मिथिया दाबो जंगलानो दङ एसे दैमा फारा थानाया बे जंगलानो नैया बिथिं जंगल दं जंगल जों आग्लाय हाबसोनाय जायगाया जों मोसौफोरखौ हगारना होयोमोन मोसौफोरखौ हगारना होनानै जों माने हाबसोबाय थायोमोन बेबायदिनो माने जंगल सिं सिङाव जों माने सोरबा हाबसोयोमोन सोरबा आरो बे दैमाया दहाय दिन्थिनाय जिथु नौनाय दैमा बे दौनाय दैमायाव बाज्रोमबाय थायोमोन दुगैनानै माने गेलेनाया गेलेबाय थायो माने दुगैनाया दुगैबाय थायो बेबायदिमोन आरो दायो जोबोद मोजां जाबाय आगोलो बिराद गिथाव बाथावमोन माने पलास दंफाङा बहुद दंमोन पलास दंफाङा नाथाय दायो गैलिया आरो दैबानाव बिसोर थैलांबाय दैबान जानानै थैनानै एसे माने जायखिनिया रानाय दंफां बे रानाय दंफांफोरा एसे दासिमबो दं आरो जिखिनि माने खुथ्रा खुथ्रि दंमोन माने गराइफ्रा जिथु दानफुनाय माने मा होनना बुङो बेखौ गराइ रादाफोर बेखौ माने जावफु जावफु बरियासो साफा खालामनानै बेबायदि बै जमा खालामना दोननाय बायदि जमा खालामना दोननाय बायदि बेबायदि दङमोन बेफोरखौ माने साफा खालामनानै बरियासे बेसरनि आबाद मावदों आरो माबायदि मोनदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालामहर नोंथांमोना मोजां एडभाइस हरबानो जाबाय आंनो माबायदि खालामबावनांगौ होमब्लानो आङो मोजाङै खालामनो नाजालांगोन बा मोजाङै नोंथांमोननो सेराव दिन्थिनो आङो नाजालांगोन नोंथांमोना साननो हागौ मानो बेरा होदों बेहाय थान मोनथाम दं थान मोनथाम थानायहाय माने बेहाय माने मोनफा थानाव मोनसे सिमा लाखिदों मोनफा थानाव मोनसे सिमा लाखिदों बेबायदिनो बेरा होनानै माने बे हाखौ बिथांमोना दंफांफोरखौ साफा खालामनानै बेबायदि माने बेसर खेथि मावनो लादों आरो बेबायदिनो माने एरिया मोनसे लायै लायैनो बे आबादखौ मावनाय जादों हेलौ रायजोफोर नोंथांमोना बेसर फोनाय आबादारिखौ मावनायखौ माबायदि मोनखो रायजोफोरनि खामानिखौ माबायदि मोनखो नोंथांमोना हयथ' नुबाय बेसेबां गुवार बहुद गुवार आरो ट्रेक्टरनि आवाज खोनाबाय नोंथांमोना ट्रेक्टरनि आवाजखौ बे ट्रेक्टरनि आवाजाव नोंथांमोना मिथिगोन जे आरोबाव माने मावगासिनो दं आरोबाव माने हालेवगासिनो दं माने बिथांमोना हा सहायगासिनो दं लोगोसे आरोबाव बेहाय माने बे फोबावनो नाजाबावगोन